खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबाय थ' आं नोंथांमोननोहाय दाखालि आङो फोसावदोंमोन आरोना फेसबुकआवहाय लिरनानै आङो प्रिमियाम दखना जाय दखनाखौहाय नोंथांमोना 2700 निफ्राय 3000 सिमावहाय नोंथांमोना बायनो गोनां जायो बे दखनाखौहाय बैसागुनि मुङै आरोना बैसागुनि मुङैहाय दायो आङो स्पेशल अफार होनो थांगासिनो दङ बिदिब्ला रायजोफोर नायलांदो आं मा दखनानि कालेक्शनफोरखौ नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ ओमफ्राय जायफ्रा आब'मोन आगैमोन नोंथांमोना बे प्रिमियाम दखनाखौहाय बावैसो क्रिसमास समाव बा क्रिसमासनि एसे उनावहाय नोंथांमोना एसे प्राइसआ बांसिनमोन आरो बै समावहाय जे समाव जेरैबादि दामनि बायनाङो आंबो बेबादिनो दामनि फाननो गोनां जायो आरो दायो बैसागुनि मुङैहाय आंबो अफारावहाय खम प्राइसआवहाय मोनबोनायखायनो दा आंबो नोंथांमोननोहाय खम प्राइसआवहाय हरनो थांगासिनो दङ थ' बिदिब्ला आब'मोन आगैमोन जायफ्रा ब्रेन्डनि दखना गाननो गोसो आरोना ब्रेन्डनि प्रिमियाम क्वालिटि दखनाखौ गाननो गोसो नाथाय दामनि थाखायनो गाननो हाया 3000 नि गोजौ गासैबो 3000 4000 5000 नि बेफोरबायदि प्राइस नोंथांमोना दायो only सप्तासेनिल' अफार होगोन दे आं आब'मोन आगैमोन सप्तासेनि बे अफारावहाय नोंथांमोना थाबैनो बुकिं खालामनानै लादो बेस्ट क्वालिटि आरोना बै सिगांहाय जेरै आं सानफ्लावारनि प्रिमियाम फानदोंमोन बेबादि जानाय नङा बेयो ब्रेन्डनि क्वालिटि आरोना जाय ब्रेन्डखौहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय माखासे मानि अनारफ्रा ब्रेन्डनि मा होनो टेग होनाय आरोना ब्रेन्डेड बानायनाय नै बेफोरबादि सेम क्वालिटिनि जागोन नोंथांमोना जाय लानो गोसो थाबैनो बुकिं खालामना लादो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव दायो नायदो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायनाखानै एकदम दायो गरम बोथोर फैगौ गरम बोथोरावहाय जोग्रा सिफोरखौ गाननो हानाय नंला आरोना बायराफ्राव ओंखारोब्ला बिराद कम्फर्टेबल जि नङाबा उसुबिदा मोननानै लायो जों बयबो बिनि थाखायनो गाननो थाखाय कम्फर्टेबल मोजां जि नांगौ थ' बेयो बेस्ट क्वालिटि आरोना बेयो सेम टु सेम ब्रेन्डनि बादि ब्रेन्डनि जिखौ जेरैबादि गरम बोथोरफ्रावबो गाननानै आराम मोनो होननानै बयबो बुङो नै बेबादिनो सेम क्वालिटि बेयो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखादे ओरैबादि मोजां प्रिमियाम क्वालिटि ओमफ्राय साद्रिखौबो नायनानै लादो नै अल बडिखा बेखौ दायो नोंथांमोना मोननो हागोन गासैबो नैबे आं जाय प्रिमियाम दखनाखौ नोंथांमोननो देखायदों बेयो बेनि नर्माल प्राइसआ 2700 निफ्राय 3000 बेनिफ्रायबो बांसिन खारो थ' दायो आङो बैसागुनि मुङैहाय एसे खम प्राइसनि मोनबोनायखाय नोंथांमोननोहाय आङो 2200 only 2200 थाखायावहायनो अल इन्डिया डेलिभारि फ्रि बे सप्तासेनि थाखाय आङो होनो थांगासिनो दङ जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि स्टेन्डार्ड आरो इउनिक कालाराव पिस्ता कालारा ओरैबादि समायनाखानै साद्रिखौबो नायनानै लादो अल बडि आगर ओमफ्राय ओरैबादि मोजांखा प्रिमियाम क्वालिटियाव ब्रेन्डनि बादि सेम क्वालिटि जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो only 1 weekनि थाखाय अफार सोलिगासिनो दं दै उनावहाय नङाबा नोंथांमोना बिबाबो मोननाय नङा बेबादि दामावहाय दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना नै बेबो बे कालारखौबो नायनानै लादो डिजाइनाबो जोबोर समायनाखा ओरैबादि मोजां गाननो गुरै आरो आराम गरम बोथोराव दायो जोग्रा सिफोरखौ गाननो हानाय नंला आरोना नै बेफोरबादि प्रिमियाम कटन पियर मोजां प्रिमियाम कटनखौ नोंथांमोना गाननानै आराम मोननो हागोन नोंथांमोननो जुदि नांगौब्ला थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां सलाय कालार ना मा कालार होननानै बुङो बेखौबा एकदम ओरैबादि समायना दै बियो फान्थाव कालारबो नङा जोबोर समायनाखा साद्रिखौबो नायनानै लादो नै अल बडि आगर ओरैबादि मोजां गाननो थाखाय गुरै आरो आराम जागोन
सना हामा बिदि खालामनाङा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो होदो बाबु होदो लेव नि लेव लांफैदो जोंनि सियाखौ नि होदो दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बेयो जाहैबाय पियर पद्मनि दै ओमफ्राय ओरैबादि समायना दायो नोंथांमोना बेखौबो मोननो थांगासिनो दङ स्पेशल बैसागुनि अफारावहाय आरोना बैसागुआ जोबबाबो आबौमोन आगैमोन जोंना दखनाफ्रा नांबाय थायो नालाय जेब्लायबो गाननो थाखाय हाथाय बाजाराव थांबाबो माबाबो जोंना गानबाय थानो नांगौ बिनि थाखायनो नैबे खम बेसेनावहाय मोनग'नाय समावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाबानो जाबाय नङाबा उनावहाय बेबादि अफारावहाय मोननाय नङा आंबो एसे लेटजोंसो माने गथ' लोमजानानै मानानै एसे लेटजोंसो नोंथांमोननो देखायनो मोनबाय नालाय थाबैनो आङो देखायनो हायासै बेनि थाखायनो नोंथांमोना हयथ' बैसागु गाननो मोनाबाबोनो नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोन बेफोरबादि स्पेशल अफारावहाय नोंथांमोना बेफोरबादि बेस्ट क्वालिटि मोजां दखनाखौहाय उनाव मोननो हानाय नङाबा थ' आबौमोन नोंथांमोना नायनानै लादो नै बेखौहाय दायो नोंथांमोना अफारावहाय आंनिफ्राय मोननो हागोन only 1500 आवहायनो ऑल इंडिया डिलीवरी फ्री जागोन जाय जेरावखिनिफ्राय अर्डार हरा मानो नोंथांमोना मोननो हागोन एक्सट्रा चार्जेस लानाय नङा एक्सट्रा डिलीवरी चार्जेसबो जेबो लानाय नङा नोंथांमोननिफ्राय 1500 आवनो 1500 आवनो मोननो हागोन क्वालिटियाबो गासिबो मोजां जोबदै कोनो गाज्रि थाज्रि बेबादि नङा दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बेबो पियर पद्मनियावहाय बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना दायो अफारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन पियर इन्दि साद्रि दै बियो जेबो मिक्स गैया बेयावहाय मिक्स गैदेरफाया दायो बिरादनो इन्दिजों लोगोसे मिक्स गोनां मिक्स होदेरनायबो फानसै आरोना फात्तायानो मोननाय नङा नै बेफोरबादि ओमफ्राय दायो बे अरिजिनाल इन्दि नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेखौबो आङो बैसागुनि मुङैहाय स्पेशल अफार होबाय नोंथांमोननोहाय 1500 जागोन दै 1500 ओमफ्राय डेलिभारि चार्जेस एक्सट्रा 50 रुपिस लानाय जागोन जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लादो नैबे मोनसे डिजाइन ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायबावनि बेलेग मोनसे डिजाइनबो दंबावो र' मोनसेल' नङा मोननै मोनथाम डिजाइन दङ र' नै बेयो बेखौबो नायनानै लाबावदो नै जोबोर समायना आरोना नै बेयावहाय मास्टार्डनि बे बिबार मा होनो बिसर बिबार आगर होदेरनाय आरोना आगरा जोबोर समायनाखा नै मोजां माखासेफ्रा आयरन होनो मोनाबा बिदि जायो आरो आयरन होनानै लायोबा बियो रासिन मोजां जासिनो ओमफ्राय देखायबावनि आं नोंथांमोननोहाय नै बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना नायनानै लादो नै जोबोर समायनाखा दै बेफोर गासैबो अरिजिनाल इन्दि साद्रि दै अरिजिनाल इन्दि साद्रि कनफ्यूजन जानाङा नोंथांमोना माखासेफ्रा एकदम कनफ्यूजन जायो ना माथो उमुगालाय 650 होनदोंमोन 700 होनदोंमोन पियर इन्दि होनदों पियर इन्दि नङा सनाफोर नोंथांमोनाबो मोनसे साननो हानाय गियान दङ बेफोरजोंहाय साननो हायो आरोना मेलेमजोंहाय जे जाय इन्दिखौहाय लुनो बेसेबांबा खस्थ' जायो आरोना इन्दि फिथोबनिफ्राय बेखौ नाहानो जिरख'नो लुनो बेसेबांबा खस्थ' जायो बेबादि इन्दि साद्रिखौ एथ' खम प्राइसआवहाय मोनगोन नामा नोंथांमोनाबो साननानै नाय थ' नैबेयो जाहैबाय अरिजिनाल इन्दि बिनि थाखायनो बेनि प्राइसआ दायो अफारावहाय नोंथांमोना मोननो हागोन अफारावहायसो दै दायो अफाराव रावबो ओमफ्राय बार्गेनिं खालामबाय थानाङा दै आबौमोन आगैमोन माने दायो अफार प्राइस जोखा नालाय बेयो अफार प्राइसआवबो बार्गेनिं खालामबाय थायोबा आंहाबो मा थागोन आरोना आंहाबो मा फायदा जागोन थ' बिनि थाखायनो नोंथांमोना अननानै बार्गेनिं खालामनाङा ओमफ्राय डिजाइनफोरखौ नायनानै लादो नै जोबोर समायनाखा 50 रुपिस डेलिभारि चार्जेस एक्सट्रा लानाय जागोन नै बेखौहाय 1500 ओमफ्राय प्राइसआ नै बेखौबो देखायबावो आङो बेबो जोबोर समायनाखा नै बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना
जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दै लिमिटेड जोब गासैबो स्टकआवहाय लास्ट नोंथांमोननोहाय आङो स्पेशल अफार होबाय बैसागुनि मुङैहाय ओमफ्राय आदामोन आगैमोन नै नोंथांमोननोहाय आयौ खेवफुबायनानै दोनजोबनाय जादों नै कास्टमारफोर फैदोंमोन नालाय ओमफ्राय देखायदोंमोन आरो ओरैबादि समायना दै नै समायनाथार नै गानोबा बिदि जागोन आरो ना जोबोर समायना साइजआ जाबाय बियो नै लार्ज साइज जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन ओमफ्राय उन्दै गथ'फोरनिबो दङ नै आर'नाइ कट बेयो 32 साइज बेखौबो मोननो हागोन ओमफ्राय नै बेयो आरोबाव बिनिफ्रायबो उन्दैसिनफोरनि 28 साइज आरो बेयो नै जोबोर समायना जाय बिमाफ्रा आरोना गाव गावनि गथ'फोरनोहाय गानहोनानै फट'शुट खालामनो गोसो नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन बायराफ्राव थायोबा बेफोरबादि ड्रेसफोरखौहाय मोननो हाया आरोना नोंथांमोना टेनसन जानाङा बेफोरखौ आंनियावहाय मोननो हागोन आरो जेरावखिया थाया मानो नोंथांमोना अनलाइन डेलिभारि मोननो हागोन नै नायनानै लादो नै जोबोर समायना फिसालाखौबो गानहोदोंमोन आं 24 साइज बेयो नैबेबो 24 साइज ब्लेकआवहाय नायनानै लादो ओमफ्राय नैबेबो जोबोर समायना किउट गोजा दै बेफोरो ओमफ्राय नै वाव समायफ्लेथारखायो एकदम गथ'फोरखौहाय अन्थाव बाथाव नुथारो बादि मोजां ओमफ्राय नै आदामोन फंबायफोर नोंथांमोननोबो नै आर'नाइ गामसा जाय जेरावखिया थाया मानो नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन मोननो हागोन आर'नाइ गामसा ओमफ्राय नै बेखौबो मोननो हागोन प्लेनावहाय नै कालारखौबो नायनानै लाबावदो बे व्हाइटखौबो मोननो हागोन नोंथांमोना ओरैनो गामसाफोरखौथ' न'फ्राव थानायावबो गानो नालाय कम्फर्टेबल जायो आरो पियर कटन नालाय बेफोरो जोबोर समायना बाजारावहाय बे मा होनो हारसाफोरनि बायनाया एसे गोबा ओमफ्राय क्वालिटियाबो एसेबां मोजां जाया नाथाय जोंनि बे आर'नाइ गामसा ओमफ्राय जोंनि बेफोरबादि नै गामसाफ्रा बिराद समायना जायो आरोना गाननोबो आराम कम्फर्टेबल जायो ओमफ्राय बेनि लेन्थआ बिराद गोलावथारखा दै जेबो टेनसन लानाङा लोंथि थेबनो थाखायबो जागोन आरामसे ओमफ्राय नै आर'नाइ शार्टआ बेबादि डिजाइन कालारखौबो मोननो हागोन गुफुरावबो ओमफ्राय ब्लेकआवहाय नै बेखौबो मोननो हागोन बेखौबो मोननो हागोन नै बेखौबो मोननो हागोन बेयो एसे डिपसिन आरोना पिंकबाबो डिपसिन ब्लेकआवहाय जोबोर समायनाथार दै गाननोबो आराम गुरै जाथारगोन जाय नांगौ थाब अर्डार होनानै लादो जाय जेरावखिया थाया मानो नोंथांमोना गावनि हारिमुनि ड्रेसखौ गाननानै फट'स होजानो हागोन नै जोबोर समायना दै अन्थावथावल' नुथारो बिदिखौ गानबाथाय ओरैबादि मोजांनो एकदम खर'आव खावखालायनानैहाय आरोना आर'नाइ गामसा गानोबा ओइ जेन्टेलमेन नुथारो जायनो नांगौ थाबनो अर्डार होनानै लादो कालारफोरखौ आं नोंथांमोननो देखायनानै होखाबाय तो बिदिब्ला आबौमोन आगैमोन दिनैनि बे भिडिअखौहाय आङो एसेयावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआवहाय आं लाबोनो थांगासिनो दङ सिंगल दखना आरोना अनलि सिंगल साद्रि जानाय नङा किन्तु बेफोरखौबो अफारावहाय मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना बिरादनो खम प्राइसआवहायनो पियर पद्मनिनि दखनाफोरखौ माखासे मानि दखनाफोरखौ तो बयनिबोसिम गोजोन्थों